गथिखे पार्टियाव जोङो थानाय हिसाबै जोंनि पार्टिया जिखि थांखि लाया आरो पार्टिनि हाइ कमान्डनिफ्राय जिखि बिथोन फैया बेखौ जों मावनो थाखाय माने बाध्य जों मावनांगोन सासे सासे पार्टि वार्कार हिसाबै आरोखि। खिन्थु मोनसे खोथाया रोखा होननानै बुंबाय थादों जे बिजेपिया हारसिङैनो इलेक्सनखौ गेलेगोन आरो बे मथे दा गासिबखौबो बिथोन हरनाय बायदियै गासिबो जायगायावनो बिजेपिया दा माने खामानिखौ मावगासिनो दङ। बिजेपिया जोंनि मानाव गेदेर चिफ मिनिस्टार आरो जोंनि रायजो कमिटिनि आफादगिरि दिलीप सयकिया मानाव गेदेर बिथांमोनहा माने दासान्दि बुंगासिनो दं अपेनलि माने 20-25 गेलेगोन। ओमफ्राय दाख्लै जों आफादगिरिया बुंदों जे 40थायावबो गेलेगोन। बेखौ पार्टिया उनावहाय माने थांखि लाहैगोन। खिन्थु मोनसे खोथाया रोखा होननानै बुंबाय थादों जे बिजेपिया हारसिङैनो इलेक्सनखौ गेलेगोन आरो बे मथे दा गासिबखौबो बिथोन हरनाय बायदियै गासिबो जायगायावनो बिजेपिया दा माने खामानिखौ मावगासिनो दङ। आंहा स्पिकार समस्तिनि अनगा दस्रायाव आंहा जेबो खामानि थाया बा पार्टिनि एक्टिभिटियाव आं इनभल्भ जानो हाया। नाथाय माने पार्टिनि बिथोनखौ आंनि समस्तियावबो हरदों नालाय बे हिसाबै आङो मोनथिगौ आरो बे मथे बिजेपिनिफ्राय दा माने बड'लेण्डनि जि जानो गोनां बिसायख'थि बेनि थाखाय साखा फारा जागासिनो। आंनिफ्राय गेलेनाय जाया, मोनसे जाहैबाय पार्टियासो थांखि लागोन सोर सोर बेवहाय गेलेगोन। आं अलरेडि आसाम आयेन आफादनि माने बुंथिगिरि, गथिखे आङो बेवहायथ' गेलेनायनि खुनु बाथ्रा फैया। अदेबानि माने गासैबो माने मा होनो समस्तियावनो बिजेपिया लासैनो माने बिजाथिफोरखौबो थि खालामो ना। रायजो नागिरब्लाबोथ' बियो माने मा होनो पार्टिनि सायावसो थांनांगोन, रायजोआ पार्टिखौ बुंनांगोन, अब्ला पार्टिया निस्सय बेफ्राव बेफोरो बिबेसना खालामगोन। गथिखे पार्टियाव जोङो थानाय हिसाबै जोंनि पार्टिया जिखि थांखि लाया आरो पार्टिनि हाइ कमान्डनिफ्राय जिखि बिथोन फैया बेखौ जों मावनो थाखाय माने बाध्य जों मावनांगोन सासे सासे पार्टि वार्कार हिसाबै आरोखि। नङा आं ओंखायनो होनदों बेथ' पार्टिनि सायावसो, पार्टिया बे थांखियावनो फैयाखै दाबो आरो बेबायदिसिम दासिम बिजाथिनि सावरायनायानो फैथ'वाखै। दा 40था समस्तियाव बिजेपिया बबाव बबाव बिसायख'थि गेलेगोन बिनि सायावसो माने गासैबो जायगायाव मन्थ्रि बिथांमोनखौ इनचार्ज होनानै दा बयखौबो लोगो हमहोगासिनो दं रायजो राजाजों लोगोसे बिजेपिनि मावथिफोरजों। बिनि उनावसो थांखि फैगोन जे बबे बबे समस्तियाव गेलेगोन आरो बे समस्तियाव सोर सोरखौ बिजाथि हिसाबै फसङोब्ला माने रायजो राजाफ्राबो माने मदद होगोन, बेखौ नायबिजिरगोन। नङा बेखायनो आं होनदों बेवहाय सोरबा बुंनायजोंथ' जाया, बे पार्टिनिफ्रायसो। ओमफ्राय आं जाहैबाय आथिखालाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि, गथिखे आसाम आयेन आफादनि सासे बुंथिगिरि जानानै आं आरो खुनु बिसायख'थिनि बेलायाव जेबो सावरायनायावबो आं बाहागो लानो हाया। मोनसेया जाहैबाय आंनि पार्टिया जेराव आंखौ एथ' गिदिर मोनसे बिबानखौ होनानै दोनदों आरो बेखौनो आं खामानि मावगासिनो दंखायो, बे बेलायाव आङो गुबुन बाथ्रा आंनि बेक्तिगतनिफ्राय साननायनि खुनु बाथ्रा फैया। ओंखायनो गासैबो बिथिङानो पार्टिनि माने जिथु मा होनो थांखि, बे थांखिनि सायावसो गासिबो जाजोबो। नङा बेवहाय एसे बुजिनायफ्राव गोरोन्थि बुजिलायदों। आसलथे दा बड'फानि मुं लानानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफ्रा जेरै माने रायजर दल बिथांमोनाबो माने बड'फानि मुङै बिटिसिनि इलेक्सनाव बायदिसिना माने बाथ्रा माने बुंगासिनो दं। बेफोरखौ लानानैसो बिथाङा दाख्लैहाय बुंदोंमोन जे बड'फानि मुङैल' माने राजखान्थि खालामनो नागिरोब्ला माने बेखौ जोङो मालाबाबो मदद खालामा। बेदरफानि आदर्श नितिजों जि मोनसे मावनो गोनां हाबाफोर बे हाबाफोरखौ मावनायासो गिदिर बाथ्रा। नाथाय बिथांनि नामखौ लानानै खालि राजखान्थिनि थाखायल' जुदि माबायोब्ला बेफोरो सोलिनाय नङा। बिथाङा बे बेलायावसो बुंदों जे दा गोबां माने बड'फानि मुंखौ लानानै जिहेथु बड'लेण्ड नालाय, बड'लेण्डनि बिसायख'थियाव दा बयनाबो मोनसे माबाया फैदों जे जिहेथु बड'लेण्डआ मानिफ्राय जोनोम जाखो, बड'लेण्डआ जोनोम जाबाय जे बड'फानि सोमावसारनायनि गेजेरजों माने मोनसेनि उनाव मोनसे दिनै बिटिसि दिनै बिटिआर गोरोबथा जानाय, आगोलनि बिएससि गोरोबथा जानाय, बिनि गुदियानो जाहैबाय बड'फा। बे गासिबो ओंखायनो बिनि मुंखौ माने मा होनो बिनि सिमां होननानै माने जेनेरेलि बुंनाय जायो, जिहेथु बिनिमोन नालाय आइडिया आरोखि। दा बेखौ लानानै नैबेयाव बिसायख'थिनि समाव दा गोबाङानो बिथांनि मुंखौ बाहायनायनि बेलायावसो दिलीप सयकिया बिथाङा बुंदों जे खालि बिथांनिल' मुं लानानै राजखान्थि खालामनो नागिरोब्ला बे मालाबाबो माने गनायजाथाव जाया।